लोगोफोर बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाबाय दिनैनि टपिकआ अमाजों मैथाजों संगोन। ओमफ्राय नायलांदो माबायदि सङो माबायदि जायो। स' लोगोफोर भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै थुदो। अमाखौ रुग्रोबाय एसे नायदो। बानलु सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम मैथा अमा ओमफ्राय संसै आरो दुन्दिया ओमफ्राय मस्ला मस्लि दंबावो दाहाय होनोसै बेफोरखौ नायलांबाय थादो। तबीयत तो खराब होगा, तबीयत खराब होता है लेकिन काम करने में एनर्जी आता है, सब मजा आता है। गुटखा मुंह में काम करो, गुटखा खा के काम तेजी में होता है। अरे ऐसा तेज होता है ऐसा लगता है गधा भाग रहा है। बेफोरखौ मिक्स खालामना लाखानोसै आरोखि। बरिया जाबायला गेब्लेजोब्बाय थफियाव देनायफोरबायदि जाखाजोब्बाय आरोखि। थाव सेरसै दा एसे थाव ओमफ्राय दा सामब्राम होनोसै सामब्राम ओमफ्राय मिक्सर खालामनाय मिक्सखौ एसे होनोसै। Tidak garam जाबाय बेनिफ्राय अमाखौबो संगोन। ओमफ्राय दा दसे खोबहाबसै ओमफ्राय दा हालदै होनोसै आरो एसे ओमफ्राय दसे थानानै मैथाखौ होनोसै खोबहाबना लाग्रोनोसै एसे आरोबाव। बिराद आराम एवबाय दा ओमफ्राय मैथा होनोसै दालिबो संगासिनो ओरैहाय। अमाजों मैथाजों दालि जहल। এইখন যি নাগৰিকত্ব সংশোধনী বিধেয়ক যাৰ বিপক্ষে আপোনালোক আজি আহি ইয়াতে থিয় হৈছে খানাপাৰা বিলত, এতিয়া আহিলে কি হ'ব এইখন বিধেয়কখন? আমি চাবলৈ আহিছোঁ। কি চাবলৈ আহিছে আপোনালোকে? আমাৰ এই মহাত্মা গান্ধী আহিব, আমি চাবলৈ আহিছোঁ ফূৰ্তি কৰি। হয় হয়। আৰু যে এই যি মহাত্মা গান্ধী আহিব বুলি ক'লে আপুনি, এই কি কাৰণে আহিব মহাত্মা গান্ধী? ৰাইজক কিবা সান্তনা দিব আৰু। ओमफ्राय दा मैथा होनानै मैगं बिदिनोथ' बिराद आराम नुबाय नायदो।
नायलांबाय थादो आरोखि संलांबाय थागोन दाबो मोनाखै बिराद दै आरि होबावनांगौ नायलाय ओमफ्राय बेनि उनावहाय दा दसे थानानै दुन्दिया होगोन मस्ला आरि होगोन नायलांबाय था होमबासो जानाय बेदर हारा अरनायफोरखौबो नुगोन आरोखि ओमफ्राय दा दै होनोसै मोनजासिम गोदौ होनोसै मोननोसै आरो ओमफ्राय दा दुन्दिया होनोसै आरोखि लोगोफोर नायलांबाय थादो दुन्दिया होनोसै मैथाजों अमाजों मोजां जाबायना बरियानो ओंखाम ओंख्रि संनायाव बिराद एक्सपार्ट जाबायलै साख्रिबो मोना ओमफ्राय सोरबाफोर नासपुरिसो दंबा लानांसिगोनसो ओंखाम संनानै जाहोनो थाखाय साख्रिबो मोनलाना नासपुरिफोरखौ लानांसिगोन Do you want to go back to them or do you want to stay with Donald Trump? Hello, motherfucker. ओंखाम ओंख्रि संना जाहोनो दख'ना सुनो डिउटियाव थांबा आरोखि सोलाबाना बेहा ओंखाम ओंख्रि संनो सोरबाफोर नासपुरि दंबा कमेन्ट खालामहरदो आरोखि दसे गोबाव होनानै दोनसै मोनसेयानो आरोखि मोनजोब्बायानो दा जानांसिगौल' आरोखि साखिनायसै बेखौ मोनबाय संख्रि साखिनाय दं बरिया मजा र' दसे थानानै ओंखामबो जानोसै ओमफ्राय سلم على الشهداء اللي معاك दालि अमा जानोसै आरो नायलांबाय थादो जाखांबाय guys गेन्द्रा रानलायबाय गय गोजौआव मोजां मोनोबा लाइक खालामनो शेयार खालामनो साबस्क्राइब खालामनो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों रोजाथों बर'लेण्डनि Subscribe now and press the bell icon. Never miss an update.